চিধাকে বহ হেটো আৰু অলপ হেৰি ডাউনটো ঠিকই আছে এইটো সাইড লাগিব কোটাটো এইটো সাইডে কিবা এই বই নাই ও বে সাইডে বাস মইটা ইসবে जेराव थांनो बार खोलो खोलो बार आंनि मैथा प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जों दा नै अरुणाचल स्टेटआव फैदों जोंनिनो आसामनि साखाथियाव थानाय जोंनि सानजारि नोगोरनि साखाथियाव थानाय जोङो बेवहाय लेखाबालि मालिनि थानाव फैदों बेवहाय गाबोननिफ्राय जोंहा मोनसे शुटिं जागोन मिउजिक भिडिअ एलबाम जायनाखि बर'नि मुंदांखा सासे एक्टर कमेडियान एक्टर मोगथां नार्जारी लोगोसे जयश्री नार्जारी जाय बिथांमोना सिगांनि 2018 आव मुंदांखा जानाय मोनसे सावथुन रमान्टिक सावथुन हांमा सावथुन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ बेवहाय एन्जर आरो मावजिनि रल लादोंमोन बिथांमोना सानैबो एक्टर एक्ट्रेस बे लकेशनावबो जों लाफैगोन नैबे पार्किं नै ओरैजाय मन्दिरा दं ओरैजाय बे गोजौ हाजोआव दङ सिदा थांगोन मालिनि थान होनना लिरनाय दंबावो बेवहायनो जोङो लाफैगोन दालांखौ होनदोंना नै न'फ्रा बिराद मोजां मोजां बे जोंनि सानजारि नोगोरनि प्लेटफर्म बे आसाम ओरै अरुणाचल हाजो खाथि नैबे ट्रेनावनो मोगथां नार्जारी फैगासिनो दङ रायजोफोर आं दा मोगथां नार्जारीखौ प्लेटफर्माव लांनो फैदों रायजोफोरनि एन्जरा बिराद जाम्बाबाथारलै सयथिबो फै रायजोफोर जोंना नै एन्जर फंबाया सफैबाय जों दा मावजिखौ लाना फैनोसैलाय जोङो बिराद खाथ्रा मानसि गोजालै प्लेटफर्माव जों ओंखारबाय जोङो शुटिं खालामगोन आख' ना आदा जोङो शुटिं खालामगोन जोङो आखाइ थिखांहर मेव मावजि आरो एन्जरजों दिनै मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम खालामगोन रायजोफोर साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना जारिमिन अडिअ प्रडाक्सनाव नुनो मोनगोन एक्ट्रेसा हाब्रुजों हाबना लानानै नै जुथा गाननाय बायदि जाबाय जुथा गाननाय बायदि जादों जुथा गाननाय बायदि जाजोब्बाय आथिङा माजोंबा हाबना लादों आयै गथ'आ मा जोबलाय आयै से गथ'आ बिराद हाबा नै सिदा सिदा फै नैजों फै बैजों थांनाङा बैजों फै आथिङा बै बथलनि दैजों सुगोन फै जेबो सिन्था खालामनाङा फै बिराद खासि हाग्रा बिबार दं बेवहाय बिराद गिदिर बे खासि हाग्राया बे बालाया नै बिराद गुवार बाला बुखांजोबनाय बाला बुखांजोबनाय नै फैगासिनो दं रायजोफोर जों दा दिनै सानावबो सानसे लाबाय आरो जों दा नाइट शट लानो नागिरबावदों नै जोंहा जगार खालामगासिनो दं बेनिफ्राय गासिबो नै बिराद दसे उनाव नोंथांमोना बिराद कालारिं नुगोन बेखौ बे शटखौ लाइटिं सेटआप खालामगासिनो दं जोंना टेकनिशियानफोरा रायजोफोर नैबे जोङो दा शुटिं सोलिगासिनो दं नै हाय होन हाय बरिया बिराद मोजाङै दामदों बियो एकदम बिराद दे होनना बुंदों आरो मोगथाङा पेरेपे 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 होनदों नैबे मोगथां फंबाया आच्चा होनना बुंदों ओरैजाय जोंहा नै गोलाव गोलाव गासिबो दंजोबो बेयाव आं बेदरबो जादों एकदम देखा है एक्शन मिनी नायदो मिनी সিটাকে বহাচোন সিটাকে বহা চিধাকে বহ হেটো আৰু অলপ হেৰি ডাউনটো ঠিকই আছে এইটো সাইড লাগিব কোটাটো এইটো সাইডে কিবা এই বই নাই বে সাইডে বাস